कुथा नोंनि बिबोनांखौ सामलायगोन बे मुनमुनखौ एखमबा जिन्स गानग्रा फानथाब फुनथाब गानग्राखौ इएम जालायनानै बेबायदि जिन्स गानो मोनो नामा सासे इएम जालायनानै बर'नि जानानै गावनि कालचारखौ देखायनो हालायै जिन्स लंपेन्ट गाननानै बेरायग्रा मुनमुन ब्रह्मखौ मा होनदों जोंहा माबा गर्जन मोसाहारि सारा नोंथांमोननो आं देखायलांगासिनो दं आरोखि ना नोंनि बिबोनांखौ सामलायगोन बे मुनमुनखौ एखमबा जिन्स गानग्रा फानथाब फुनथाब गानग्राखौ इएम जालायनानै बेबायदि जिन्स गानो मोनो नामा একদিন আমি গৈছিলো যে কিবা ফুটবল ক্রিকেট চাবলৈ গুৱাহাটী ষ্টেডিয়ামত আয়ু টুপি পিন্ধিছে জিন্স ফানথাব পিন্ধিছে তারপরে সেংগ্রা 6 জন 7 জন মুখ করে ওই স্যার হাই আর হুটন সাসে মুই কইছে নু হয় হইরে সাত সবসমা পিন্ধিছে টুপি পিন্ধিছে এইজনে ভালকে বুঝা নাই ওসর যাবি তো তারপর মুই কইছে তুমি যা ফটো তুলি আনি সেংগ্রা এগুলা কি ফটো ভিডিও বানায় ভগবান মুন বাড়ি आग्रामा सार नोंनि बोनांखौ नों सामलायगोन बिनिफ्राय जोंनि अरुणोदयखौ दान दम दंब्ला फाबय मुनमुनक सामलाबा फाबो आयु दाउ बिमा मुरगिर माव दाखाय नोंथांमोना एखेबारे दाबिथार मिसा आग्रामाना मोनसेल' फर्मुला दङ रायजो राजाखौहाय थाइसे थाइनै एसे बारा होनानै थगायनाय आरो जेरैखिजाया भट आदाय खालामनानै गभर्नमेन्ट दाबानो जायो बेना बेनाव जेबो नीति गैया बेनाव जेबो आदर्श गैया जायया हय आमी उन्नगर थाखिम सोलोंग्राखा बियो कंग्रेसा फैबा बे कंग्रेसजों आराम स्लेट मिलायलांगोन बे बिजेपि फैबाथ' बेजों थाखाबाय नालाय किन्तु जोंना इउपिपिला बेखौ नायाखै आमी कि बायदि कइसे शान्ति शान्तिटाই मेन কথা बिटिसि शान्तिर बादै आमी कय करिबा नवारे जोंनाव मा जाहैबाय गोबां जाथि जनगोष्ठी थाबाय नालाय जों गाव हारसिङै बिनो हाया आरो मा बे जिनिसखौ जोङो नायनानैसो लासै मावनांगोन प्रमद बर'आ मा खालामदों मा खालामाखै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि नामाव दिल्लीयाव लामा बानायबाय आसामाव सासेनिबो मुङाव दिल्लीयाव बेबायदि गेदेर लामा बानायाखै प्रमद बर'नि दैदेननायावहाय दिल्लीयाव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म मार्ग बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म रड मोनसे लामा मोनबाय आरो बेनि उनाव बे दिल्लीयावनो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुसुखाबो प्रतिमुर्तिबो बानायहैनो हाबाय आसामनि रावबो आसामनि दा बेखायनो नोंथांमोनहा एसे गोसोआव बोलोफोरा एबाराव जोङो इउपिपिला 8टानिफ्राय 9टा एमएलए लानानै देरहागोन आरो मोनसे खोथाया बेबो जोंबो बुजिनांगोन आपनालोके बुजिब লাগিব যে বিটিসি পাৱাৰ বেলেন্সিংआ এতিয়াতো বিপিএফ চলাই আছে নহয় বিটিসিটো আৰু যদি বিসি এমএলএ ফাইল যদি এসেম্বলি যায় সংসদ আগৈनि बायदि जाफिनगोन बुलायनाय जाथिजों जाथि न' सावलायनाय आखु गतिके बिटिसि थाक तेखेनकले सलायथास आमी विधानसभा जाबा अब्लासो जोंनि एमएलएफ्रा बिराद बुंहैगोन आरो जेरै ओरै जाबाय बेबायदि खालामगोन दानि जोंनाव गोजोन थासारिखौ नायनानै जोङो इउपिपिएलखौ लाबोफिननांगौ नोंथांमोना बयबो माखासे खोथाफोरखौ लादो मबाइलाव नुनाय खोथाफोरखौ लादो मालाबा सिउले बायद'जों कमला बायद'जों नांलायनायखौ एसे शेयार खालामदो नङा होमबा এইনিকয় আপোনালোকে গাঁৱে গাঁৱে সোমাই প্ৰচাৰটো কৰিব মই ইয়াত দীঘলীয়া নকৰোঁ সময় কৰিছে এতিয়া আমি আমাৰ কিবা প্ৰাইমাৰী কেম্পেইন কমিটিটো বনাম ইয়াৰ পাছত আমাৰ প্ৰেচিডেণ্ট ডাঙৰীয়ে কিছু